जों तिनी बुर्जंनगर एलाकाओ कायसा चिनि TYPC बायदि जागा दखल खायतनि जा कखन दिन फायनि दिका किसु बरक अर अमन दखल खायनायनि बागै बिसिं बिसिं अर कायसा ग्रुप खायतनि रिखा बरक काबु अर करे जों तिनरा खबर मानैन TYPC नि जत बरन तु बिसिं अर फायनि दिका एका काय किसु दिननि बिसिङन TYPC गभर्नमेन्ट नि इनको चुबासु नाहारै अ जागाओ पुनर्बासन नि बागै जों अ जागान नाहारनाय এবং অর অবৈধভাবে কিছু বরক গোबांमा জায়গানি কেকাই বরকনো গোপনেখাই রাং নাহারিंको অ জায়গা যতন খাস গভর্নমেন্ট সাও जोंनो खास জায়গা मा কেকাই বরক जोंनो पुनर्बासन बागै জায়গা ব্যবস্থা খাইনাय रिनाय हिनि साव दिल्लीआव आलोचना खायफुरब अकंनो साजाका सिं गरम गोनां एके मिश्रबे मालायफुरब TYPC नि प्रतिनिधि थांगै मालायफुरब अ जायगानाखा बिराट खाली जायगा म चिनि तिप्रासा आमचाय एकाय यांगो बुर्जंनगर इंडस्ट्री किनार एकाय अ जागानो जों कुन माबे फानो केबनो जों अमन याफारि दिया म जों जारा हा दफानि बागै चिनि दफानि बागै जारा सामुं टांनाय एवं साल कलक मा जबा खलायै जारा जेल लगो साइ तंनाय बरनो न अ हा जों बागै दिनान बागै वानसुगो आबन बागै जों गभर्नमेन्ट बाय कक सालाय तंगो एवं गभर्नमेन्ट बो कक रिजाक्ट तंगो जेखाने खास जागा तंगो आरोनो बरनो पुनर्बासन रिजाक्टनाय हनै जों मनो चॉइस खलायका एवं जों अर যতদূর সম্ভব जों এলাকাनो जों दखल खायै जों अमनो पुनर्बासन लाहारनाय दिनै आं फायनाय फैका आरो जत चिन TYPC नि बरक दंगो बरक अमनो अ जागानो दखल खायै अमनो ताबुक जे संरक्षण खाय तनमानि मरंनो जे बरक नारगि तंगो मुरगि तंमानि बरक अर तिन तंगै जत बरक अ जागा माननानै अधिकार दंगो काय बरकनो बसनाय बरक जत TYPC नि मेम्बार आं खाखलायो जों आगे अरचिनि बेनार बसं थेबाय तने रिखा आबनि परे अर जे दखल खायना अर खारबैखा एकाय ताबो बिसिं बिसिं अर गोबांमा अर हाउलदार पारानि किसु बरक अमनो बिसिं बिसिं काय फालु हनै खानावो एकाका अबरंनो जारा पाइनाय बरनो सावो न रांकि फिलनादि अमनो नरंको मांगला मख सरकारि खास जागा अमचिनि दखल अर साइनबोर्ड बक्तंगो अ साइनबोर्ड दगबर कयेकदिन आगे बर अमनो ठकाहिनि खानावो एबन तिनि फाइना फय खबर मानै कमते हेकाने खयतोला सिकर आमचाय बचिनि गोबांमा कला बागान एलाकाव चिनि TYPC जारा रिटानि संनो जों पुनर्बासन नान बागै जागा नाजा टंटा तेका आं खाखलायो जों दातिनो चिनि गभर्नमेन्ट अफ इंडिया बाय तै गभर्नमेन्ट अफ त्रिपुरा बाय जों कक सालायमाने बिसिंतै अ जागाव जों पुनर्बासननि दाबि खालायो एबं अ जागानो जों बागलायनाय दा हामबाय।